रोगागासिनो दं नै जोंना आइयाबो दांग्रि बानदो नै। हेलो एवरीवन, गुड मर्निंग, वेलकम बैक टू जस्ट बर' यूट्यूब चैनल। एक्चुअली दिनैहाय नोंथां मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअ जागोन एक्चुअली नै आं फोथारबारियाव दंफैयो आरोना माइ फोथाराव। दिनैनि जोबसिगोन आरोना माइ हानायाबो नै एसेल' दंसै नैबेखिनिया। नैबे माइब्रा एसेल' दंसै आरोना नोंथांमोननो देखायनो आङो जोब्बायानो होनबाबो जायो। नैबे एसेल' दंसै आरोना नैनिफ्राय बे एसेल' दंसै, ओमफ्राय इथिंजाय माखासे एसे दांग्रि सरनो दङ, ओमफ्राय इथिंजाय सरजोब्बाय आरोना। एक्चुअली दिनैहाय लांखाजोबसिगोनबो गासिखौबो, ट्रेक्टरजों लांगोन आरोना, बेखायनो आङो नै दायो दांग्रि सरनो इथिंजाय थेंगल लानानै फैबाय आरोना। दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। एक्चुअली नोंथांमोना बुंगासिनो दं आरोना एन्जर सानायनि भिडिअ लाबो, नेक्स्ट मर्निंनि भिडिअआबो होननानै कमेन्ट खालामदों आरोना लोगोफोर। आङो बे मोनसे मोननैल' नङा, 1000टा भिडिअ लाबोगोन एन्जर सानायनि। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामनानै ला, 1000टा भिडिअ लाबोगोन आङो फान सानायनि आरोना लोगोफोर। रेड हान्टिंनि भिडिअ आं ओरैबायदि लाना फैगोन, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दायो आं लोगोफोर दांग्रिखौ सरना लाग्रोनोसै आरोना। दाहाय ट्रेक्टराव थिखांनायखौबो नोंथांमोननो जा हायो आं भिडिअनि गेजेरजों देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला लेट्स गो गाइस। नैबेनिफ्रायनो दं आरोना दांग्रिया, नैथिंखौ एसेखौ माखासेखौ साइकेलजों रोगाबाय, ओमफ्राय नैबेनिखौ बेनिफ्राय ओरैजाय बै माइ नुहुरनासिम दं आरोना लाम दांग्रिया। नैबे लाइनावबो दं, बे लाइनावबो दं, ओमफ्राय नैबे लाइनावबो दं आरोना। नैबेफोरबो दांग्रियानो गोजा, ओमफ्राय एसेल'सै बारा गैया। बेखौ आं सरना लानि आरोना। दायो एक्चुअली आङो हारसिं, दायो फंबाय आइ बाबामोनबो फैगोन माइबो हानो। एसे माइ हानो दंना, बिसोर फैथ'वाखै, दायो बिसोरो फैगासिनो दं आरोना। नै बेबो दांग्रि आरोना। दायो आं बे एसेखौ सरना लानि आरोना। बे माइ नुदोंना, माइनि बारनानैबो एसे दं आरोना दांग्रिया। दांग्रि माने मोथि दं आरोना, सराखैनो। नैबे माइ बारनानै मैया हानायखौ सराखैनो, दाहाय सरजोबगोन आरोना बेखौ। दायो आं सरनि दांग्रि, केमेरामेन गैयाना गाइस, दायो दांग्रि सरनायखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नंला आङो। दाहाय एसे जा हायो देखायनो नाजागोन आङो, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गैला जोबथारसिगोन नै एसे ल'थारसै, माइब्रा एसे दं आरोना। नै हागासिनो दं बिसोरो, जोब्बायानो। इथिं सानै इथिं सासे हागासिनो दं आरोना। हाजिरा लादोंमोन, हाजिरा लानानै जोबफ्रामबाय नालाय एसेल' थानायखौ न'आवनो हाबाय आरोना। दायो न'आवनो हागासिनो दं, जोबसिगोनानो नै। बिथिंना दांग्रिया जोब्बाय, नै दसेनो आधा घन्टायावनो सरजोब्बाय आरोना आङो। ओमफ्राय नैथिंजाय एसे दंबायोना, सासे सरगासिनो दं। दायो इथिंनिखौबो सरैनि आङो, जोब्बाथाय लांनोसै आरोना ट्रेक्टर लिंहरनानै। नै इथिं सानै हागासिनो दं, नै मालिकफ्रा इथिं हागासिनो दं आरोना। मा जाहोगोन दिनै जोबनायनि? मैसो बेदर। सावरिया माबा दिनै मंगलबाराव बेदर जायानो, मोजां जाबाय। एरसिगोन एबार बेदरा, फैसाया बासिसिगोन। लाबोयानो बेदरा, लांखाबाय। एक्चुअली दिनै बेखौ माइखौबो लांसिगोन, ओमफ्राय नाहैखागोन आरोना। सावरिया दिनै डाबल जासिगोन, नैथिंजाय हानायनिबो सावरि, मेचिनजों नानायनिबो सावरि जासिगोन आरोना। गैला नै जोबसिगोन। माइब्रा माइ आरोना इयो। गाइस फिथा जानो दब्लायसे गिदिरैनो गायखादो आरोना नैनिफ्रायनो, नैबे हानायनिफ्राय नुनानै बैसिनि हाबाय थानाय। माबायदि मोनदों हानानै? लेमनाया हानो दिगदार ना, हागासिनो दं नै। जोबसिगोन, एसे ल'थारसै नै, दसे लाबावगोन आरोना। 1 घन्टासो लाबायो, लेमनाय ना बारा एरा। दिनै लास्ट फोजोबखाबाय गाइस। दिनै हानायाबो जोबखासिगोन, ओमफ्राय डाइरेक्ट न'आव लांनानै मेचिनजोंबो नाखासिगोन आरोना। थाब जोबनायनि, जेसेनो दोनबाय थायो एसेनो खेलिमेलि जाबाय थायोना, ओंखायनो फोजोबखानोसै। दिगदार जायो माइफोर बिदि आलाय सिलाय थाबाथाय, ओंखायनो नाखाजोबनोसै। खामानियाबो जोबखाबाय। फोथाराव नाजोबबाय। नै बिथिं माइफ्रा बिराद हानो दंबायोना गाइस, नै बिदि हानो दंबायो। ओंखायनो दायो एन्जर सानाय भिडिअ लाबोथ'वाखै आरोना लोगोफोर। जेब्ला माइआ हानाय जाजोबगोन, माइफ्रा हाखांजोबगोन आरो जोंनाबो जोबगोन, अब्लासो आङो फान सानो सम मोनगोन आरोना लोगोफोर। नै दायो फोजोबना लानोसै, ओमफ्राय
एन्जर थानायबो भिडिअ लाबोलांसै आं गाइस नै जोंना सासेया सरगासिनो नै एसे दांग्रिया सरना दंबायो आरोना बेखौनो ओमफ्राय नैथिं रोगागासिनो दं नै जोंना आइयाबो दांग्रि बानदो नै हायो जोंहा इदि सोरबा इखौनो आर'ना बो गोसा बोना हो नोंबो हायो दे दायो जमा रोगादों आरोना ट्रेक्टरजों लांनो थाखाय नै जमा बानायदों हायो दे जोंना आइयाबो जाद जादसो जारला जागोनलै फार्स्ट टाइम बानदोंना जोंना आइया बै खाथिनिखौ रोगाबानो जायो माथो बे खाथियाव दं खाथिनिखौ रोगाग्रोबानो जायो हा रोगाजोबफ्रांबाय आरोना जोब्बाथाय ट्रेक्टरजों लांसै गाइस जोंना आइया माइ बान्दो नै लाजियाखैना बिमा बाननायखौ ओइ मालाय मेचिनजों माइ नागासिनो दं नै जोंहा न'आवसो लांनानै नागोन आरोना मानो होनबा एक्सुवेलि माबा नांगौ आरोना जोंहानो जिगाब नांगौ बेखायनो न'आव लांनानै नाहैगोन एक्सुवेलि बिसिना जिगाब नाङा आरोना बेखायनो होबाय फोथार गेजेराव नानाया नोगोद बुरजा जाबाय ना खनसेयाव लांजोबनो हागोन हायाथाय बानथाम दंबायो आरोना बानथामल'सै ओंखाम उखैबाय ओरैबायदि ओंखाम उखैजोब्बाय बाननो हायानो बाननांबाय बारग'बायना जोब्बाय लास्ट जोंनि बानसे आइनो थुनासो नांगौ आरोना थुनो रोङा थुलाय थुनो रोङो जाबाय थ' थुलायना मोनसेखौ हायो एबार मानदो इथिं फैनाय नैथिं था मानसिया थिखोदो थिखोना होयो नै ओइखौ हमखांना थिखोना दांग्रि हम इदि जय श्रीराम दे जाबायब्रा गाजालै हायो एसे बोलो होबाव दे हाबगोन गैला लास्ट बियो आंनि फाला लास्ट जोब्बाय नै लास्ट गैला लास्ट बानगासै आरोना नै गाइस दायो रोगाजोबखांबाय आरोना दांग्रिखौ गासिखौबो रोगाजोब्बाय नै जाबनानै दोनबाय आरोना दायो एक्सुवेलि दायो ट्रेक्टर नेगासिनो दं आरोना ट्रेक्टरा मोनफैयाखैनो ट्रेक्टर फैनायखौ नेगासिनो दं गाइस ट्रेक्टर फैबाथाय जाबनानै लांसै आरोना नै गय जाबना दोनदो सासेया माथो सियाराव उन्दुना दं आसला सायाव लास्ट ट्रेक्टर फैदो नै बाला दंना बालाखौ माबानो नागिरदों नै बाला गोजा हा रोगादोंमोन जाहैबाय बालि बाला गोजा बालि হৈ যাব जाबगासिनो नै
नै दायो जाबखांबाय आरोना नै 1:18 जालायलायबाय दासो लांसै ट्रेक्टर नेनानै मोनाखै दासो मोननानै जाबनानै लांसिगोन आरोना मालाया ओंखाम जानाय दिन जोंना माइ जाबनाय दिन बेलथाय होनांगौ थांखिया नायखाजोब्बायबा माबा गैला दा बाहाय थांसै खाथियावनो बारा गोजान नङा नैबेनो आरोना गामिया गाइस दासो रैखा मोनबायलां रैखा मोनबाय दासो गाइस दासो रैखा मालायफ्रा नै फोथाराव नाजोबदो आरोना मानसिफोरनि जिगाब नाङाना एक्चुअलि ओंखायनो फोथाराव नाजोबदो जोंनो एक्चुअलि जिगाब नांगौ आरोना जोंहानो ओंखायनो न'आव नायनोसै आरोना लाना थांनानै फोथारावसो दोनगोन आरोना फोथाराव नाखासिगोन दायो फैनाय आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थि गोदानबा साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन आङो मेसिनजों माइ नानायखौ नेक्स्ट भिडिअ आपल'ड होनोसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन